आमेरिकानि अरगें हाजोआ बेरफ्रुदों जेराव लाभाया 150 फुटनि गोजौसिम सौहैदों आरो उखुन्दै खुनाया सोरगिदिं गोसारदों। सुलुंनि बादिब्ला आमेरिकानि केलिफर्नियायाव अर खामनाय जाथाया सिरि जाबायमोन, नाथाय दायो आरोबाव मोनसे गिदिर मिथिंगायारि खैफोद नुजाथिदों। थांनाय 4 मार्चआव किलाउआव अरगें हाजोआ गोख्रै बेरफ्रुदों। बेनि लाभाखौ 150 फुट गोजौसिम सौहैनाय नुनो मोन्दों। बे अरगें हाजोआ थाद' बेरफ्रुगासिनो दङ, जायनि जाहोनाव बियो मोनसे गिनांगौ जागासिनो दङ। बियो नोजोर होथावना दि किलाउआव अरगें हाजोआ हावाइ ओनसोलाव बिग आइसलेन्डनि हावाइ भलकेनोस नेशनेल पार्कआव दङ। बियो मुलुगनि बयनिख्रुइबो बेरफ्रुहां जानानै थानाय अरगें हाजोफोरनि गेजेराव मोनसे होनना मानिनाय जायो। आरो बे अरगें हाजो बेरफ्रुनाया 23 दिसेम्बर 2024 मायथाइयाव जागायजेनदोंमोन। 12थि बेरफ्रुनाया 4 मार्च 2025 मायथाइयाव जादोंमोन। बै समनिफ्रायनो अरगें हाजोनिफ्राय ओंखारनाय लाभाया 150 फुटनि बांसिन गोजौसिम सौहैदों। मख'नो गोनांदि हावाइ भलकेन' अबजारभेटरिनि बादिब्ला फुङाव किलाउआव अरगें हाजोनिफ्राय लाभाया एसे बोहैनो हमदोंमोन। सानजौफुसिम बियो मख'जाथावै बांदों। बे समाव लाभाया 150 निफ्राय 165 जौथाइसिम सौहैदोंमोन। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 600034499997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।